16 तारिख फेब्रुवारि बे सानाव जुलाइनि 16 तारिखआव 10टा 5 मिनिट ना बे समाव बिनि जिउ एबा हां गोमोरलाङो। दा बेखौनो लानानै जोङो दिनै पबित्र ब्रह्मआ सानसे समाव एबसुनिबो खामानि मावदोंमोन आरो गोबां अनुस्थानाव लोब्बा दंमोन, जेरै मोनसे गरेस्वर सकआव बारदै सिख्ला गार्ल्स बर' मिडियाम स्कुल, बेखौ गायसनदोंमोन सेक्रेटारि हिसाबै बे बाबाया। लोगोसे गान्धिबारि हाइ स्कुल, बे हाइ स्कुलाव बिथाङा खामानि मावो फोरोंगिरि हिसाबै। उनावहाय बिथाङा गाहाय फोरोंगिरिखौ मोनदों। बे गाहाय फोरोंगिरि हिसाबै थानायावनो असुखा जानानै, बेनि असुखा प्रथमाव जोङो सुगार होननानै हमनानै मोनदोंमोन। सुगारजों लोगोसे मेगननि प्रब्लेम फैबाय। मेगननि प्रब्लेमा जानानै बेबादिनो बाहेराव नेपालाव माबानानै सिकित्सा लादोंमोन। बे नेपालाव सिकित्सा लाना फैनायाव हयथ' एसे सिकित्सानि मोनसे भुल जानायाव बेनि मेगननि माबाया मोजाङै जानानै फैयाखिसै आरो ओमफ्राय बे सुगार आरो माबाजों मेगननि प्रब्लेमजों बे मोननैजोंनो बिनि बिसेस माने उसुबिदा जानानै दिनै माने थांनाय 10 तारिखआव न'खरावनो मोनसे उथिनायाव ना मा होनखो बिसिनानिफ्राय, बे समावनो थारमाने माबानानै बे मोनसे प्रेसार स्ट्रक होननानै जों दा मिथिना मोनदों। दा बे समावनो दिनै माने 16 जुलाइ बे सानाव बिथांनि हाङा गोमोरलाङो।